बिपिएफ बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया। মই চিধা এটা কথা কম আপোনালোকৰ মিডিয়াৰ মাধ্যমেৰে 40টাত যিমান যজ্ঞ পূজা গীৰ্জা মছজিদত নাযাওঁ কিয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিমান ডাঙৰ ঈশ্বৰৰ ওচৰত আল্লাহৰ ওচৰত প্ৰভু যীশুৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰি আহিলেও এইবাৰ ইউপিপিএল দলক পৰাস্ত কৰিব নোৱাৰে, কিয়নো আউট অফ 32টাতো আমি জিকিমেই। 5টা বিপিএফে জিকিব, 3টা বিজেপিয়ে জিকিব। राकेश दावखानि खबर मोनथाराखै माथो एसेबाफोर खबर दंबा हरलाय खोनासंनि। फेरेंगा गियानिया इसोरजों चेलेन्ज खालामनानै गावनो गांलाब फुद्राब बेलथायनानै सेटेप जाबाय आरोना। अहंकार मानसिया मालाबाबो जौगाया आरो देरहाया आरो इसोरजों चेलेन्ज लाबावदों बियो सेटेप। स' रायजो राजा नोंथांमोन बहुत गोबावनि उनाव भिडिअ लाबोनाय जालायबाय आरोना इउटुबावहाय लाबोनाय जायाखैमोन। स' मा बुंनो आरोना थासारिफोरखौ दिनैनि दिनाव जों नुबाय बिसायख'थिया मोजाङै मोजां जानानै थांबाय, देरहासारबो जानानै थांबाय। जाय हान्जाखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनदों बे हान्जाखौनो रायजो राजाफ्रा देरहाहोदों दे, जायखौ मोजां मोनाखै देरहाहोखायाखै। बेनि गेजेरावनो माखासे लाजिनो रोङै अजयफ ना गियान गैथारै लिडारफ्रा गांलाब गुंलाब बेलथायजोब्बाय दे लोगोफोर नुनायावनो। गावनि खुगाजोंनो जानानै लाग्रा माखासे मानसिफ्रा गैला सेटेप। लाजिनो रोंना रोङाखै माखासे मानसिफ्रा दिनै सोरबाथ' गावखौनो गियानि खिथिनानै सोरबा गारिनि सिगाङाव बारसोमना थैगोन, सोरबा गावनि आखाइखौनो दानस'नानै लागोन। ओरैबादि जाम्बा लिडारफोर दङ। आरो सासे दंबावो ना इउपिपिएलखौ मा बुङोमोन बे मानसिया, इउपिपिएलावनो जांग्लाब बारलांनाया इउ माने उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड होनोमोन नामा मानसिया बियो। गावनो बेयावनो थांबाय, गावनो बेयावनो गब'नानै सेटेप ना। अभार खुगा अभार गियानि दिन्थिग्रा मानसिफ्रा बेबादिनो जायो। रन्जित बसुमतारीखौथ' मानसि रायजो राजाफ्रा नेगासिनो हाग्रामानि गारियाव बारसोमना थैगोन खोमा होननानै। नाथाय बेबादि दाखालाम, हाग्रामासो दाय जागोन, गारि सालायग्रा गारि मालिकआसो दाय जागोन गारि सिगाङाव बारसोमना थैयोब्ला। ना मा बुङो रायजोफोर? गारि मालिकआसो दाय जागोन। ओंखायनो बेफोरबायदि खामानिखौ दा मावा आरो बुंनानैबो दाला। दाथ' नुबाय लासिं सिं जाबायना। आरो दा मा होनो 2 नम्बर फैसा होनानै ओरैनो इन्टारभिउ होआलाफानो साख्रि लाग्राफोरखौ मा खालामगोन दा बे फैनाय सरकारा? बा बेबो साननांगौ जानानै फैबाय। मामा तो खत्म, बिटिसि से मामा को हटा दिया अभी ना। गम मोनबाय दा रायजो राजानि पावारखौ। रायजो राजाखौ थगायनानै सरकारखौ दैदेननो नाङा, सैथोजों दैदेन देरहासार जानो लुगैयोब्ला आरोना। प्रमद बर'खौ गोथां जों नुखादों बड'लेण्डनि जायगायाव गाव चिफ जानो लुगैनानै बिटिआर सुक्ति खालामनानै फैदोंमोन। बेखौबो जों लुगैयाखैमोन, मोजां मोनाखैमोन, बेखायनो फार्स्ट इलेक्सनावनो जों बिपिएफखौ देरहाहोखादोंमोन 17था ना। नाथाय बिजेपिया गाद्दारि खालामदों बर' रायजो राजाखौ थगायनानै। प्रमद बर'खौ गावनि खिथुआव लानानै बिटिसिखौ फिदिंनो थाखायनो बे खामानिखौ मावदोंमोन। बेखौ रायजो राजाफ्रा हमदां मोनदों आरो गोसोआव ला। जायफ्रा इउपिपिखौ सापर्ट खालामदों जों नुगासिनो ना। एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बुङो इउपिपिएल नङाब्ला बिटिआर रेकर्डआ जाफुंनाय नङा, बिजेपि सरकार नङाब्लाबो बिटिआर रेकर्डआ जाफुंनाय नङानो। अब्ला मा खान्था एकर्ड बियो? गुबुना मावनो हायि मा एकर्ड बियो? जाय सरकाराव फैदों बेनो मावफुंनो हानाय बेबायदि एकर्ड जानांगौ, अब्लासो रायजो राजाफ्रा गनायना लानो हागोन। दिनै प्रमद बर'आ बेसेबां थाखा जानानै बड'लेण्डखौ गारखो, दिपेन बर'आ बेसेबां मा खालामनानै बिजेपिनि लागै भट बिनानै होदोंमोन। गावसोरानो भट बिनानै गावसोरानो दैदेननानै बर'खौ खैफोदाव लाबोबाय। बिनि उनाव इलेक्सननि समाव मा बुंखो? बर'आ खैफोदाव दङ, खौसे जानांगौ। अब्ला खैफोदखौ गावसोरानो लाबोनानै दिनै मानो ना बड'लेण्डखौ सेटेप खालामनानै मा खालामदों? बर'आ खैफोदाव दङ बे बाथ्राखौ दिनै बुंदों आरोना। नाथाय बर'आ खैफोदाव दङ, बर'आ खौसेथि जाबाय दिनै। नाथाय माखासे मानसिफ्रा बेखौबो बोखावनो नाजादोंमोन, हायाखिसै
बोखावनो हायाखिसै गोहोआव फैफिनबाय। जों आसा खालामदों हाग्रामा महिलारि सार आरो बेजों लोगोसे थानाय गासैबो बिटिसिनि लिडारफ्रा हारिनि थाखाय बिटिसिनि 6 सिडिउलनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि थाखाय गोख्रों खामानि मावगोन आरो बांसिन जौगाहोगोन होननानै जों आसा खालामदों आरोना रायजो राजाफ्रा। बेखायनो जों देरहाहोदों। दिनै नोंसोरनि सायावनो फोथायनानै रायजो राजाफ्रा भटखौ होफिनबाय हाग्रामा महिलारि सार दा आरो बेजोंनो थाफानाय गासै बिपिएफनि देरहासार जानाय साफ्रोमखौबो खावलायदों जों जौगानाय आरो रायजो राजाखौ सिगां अनग्रो बिनि उनाव ना गावखौ सान। सिगां रायजो राजानि थाखाय मावनो ओंखारनायफ्रा रायजो राजाखौनो सानग्रोनानै खामानिखौ मावनाया जोबोर मोजां आरो रायजो राजानि सिबिनाय अननायखौ अराय सम मोनगोन बेबायदि खालामोब्ला आरोना। स' जियानो जा जोंनि उदालगुरियाव मिनि सेक्रेटारि जागोन होननानै बुंदोंमोन आरो रिहन दैमारिखौ डिपुटि चिफ खालामगोन होननानै बुंदोंमोन। बे जाफुंनांगौ आरोना दिनैनि दिनाव। थ' जों नेनानै दङ बेखौनो। थ' जै बड'लेण्डनि जै बिटिसिनि ना थ' बिपिएफआबो जै जाबाय आरो जायफोरा देरहासार नोंथांमोन बयनिसिमबो कंग्रेसुलेसन। थ' बिटिसिखौ मोजाङै दैदेनलांगोन आसा खालामनाय थाबाय आरोना। थ' एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ बाय।